So welcome back Anthony Nazzari YouTube channel नोंथां बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय तो लोगोफोर दिनैनि दिनाव जों बेंगलराव मानो खामानि मावना दङ आरो आंजों सासे ब्रादार दङ NDFB नि सासे मा होनो बेखौ माउथि NDFB आव सेक्रिफाइस खालामबोनाय सासे NDFB आंजों दंफैयो दिनैनि दिनाव दा आङो बिथांखौ माने आंनि चेनेलाव लाबोनो गोसो जानानै दं आरो बिथांनाव आङो मा सोंगोन नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा गिबियाव बिथांनि नामखौ आरो थंफोरखौ जों मिथिना लानि तो बिथांखौ आंनि आन्थनी नार्जारी इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय दिनैनि दिनाव बिथाङा बेंगलराव मानि थाखाय फैदों बेफोरखौ जों लासै लासै रायलायलांसै ओमफ्राय दा बिथाङा गावनि परिचयखौ होनानै लाग्रोदो दे खुलुमबाय आंनि मुङा सूर्य कुमार ब्रह्म ओमफ्राय आफादाव बि सिरिकां होननानै बुङो बेनिफ्राय दा जोङो सिगां आफादाव दङमोन 2011 निफ्राय हाबनानै 2012 आव जोङो ट्रेनिं मोनदों 38 बेच बेनिफ्राय जोङो दा 2012 आव ट्रेनिं मोननानै जोङो लोगोनो बेनिफ्राय ओरै सनितपुर जायगायाव सौहैयो सनितपुर जायगायाव बेयावनो थानो मोननायसै आरो बे समावहाय जोङो दैमारि ग्रुपजों दङमोन दियारनाब्लाजों आर ग्रुपआव दङमोन ओमफ्राय जेनेबा आफादाव मा पजिशनाव दंमोन नोङो जोङो आफादावथ' जेनेबा सेक्सन कमान्डार जेनेबा ओरैनो कालेक्सन कमान्डार बेफोरबायदि बिबानाव दङमोन नोङो सेक्सन कमान्डार कालेक्सन कमान्डार बिदियाव दंमोन आरोखि ओमफ्राय दिनैनि दिनाव जेनेबा नोंथाङा सरखारनिफ्राय मोननो गोनां रां बेखौ जेनेबा दिनैसिमाव मोनदोंना मोनाखै बेखौथ' जोङो मोननाय जायाखै जेनेबा थानाफ्रावबो भेरिफाइ फैबाय थायो फैनायाथ' जोबनो गैयै फैयो जोङो भेरिफाइ थांबाय थानांगौ जायो जेनेबा भेरिफाइ फैदों नाम फैदों नोंनि बिदि होननानै जोङो थांबाय थानांगौ जायो हाजिर जाहैनांगौ बायदि जाहैबाय थायो जोङो भेरिफाइ फैबाय थायो नालाय जोङो बेनिफ्राय थाङो थिग बिदिनो हैयो बेनिफ्राय थांनानै जोङो एकमात्र फैसा मोननाय टाइमावल' मोनहैया आरो मानि थाखाय मोना जों बेखौबो मिथिया ओमफ्राय जेनेबा बे फैसानि थाखाय रांनि थाखाय दिनैसिमाव बबे जेनेबा दैदेनगिरि बिथांमोननिसिम नोंथांमोना दिनैसिम खारबाय थानांनाय खारनायाथ' जोङो दैदेनगिरिफोरनिसिम खारनाया जोङो गबिन्द ग्रुपआव दंमोन नालाय सिक्सपार गबिन्द ग्रुपआव दंमोन नालाय बेयावनो थायोमोन जोङो गबिन्द ग्रुपनियावनो बिसिनोनो होबाय थानाय जादों बेनिफ्राय हैनानै एबाराय जासिगोन होननानै बुङो जानानै फैया थगायनानै दोननाय बायदि जायो जोंखौ मानि थाखाय जाया जों बेखौ मिथिया बेबायदि माने दिनैसिमब्ला बिथांमोननि ब्रादारमोननि ग्रुपआवनो मोनाखै ना मोनजोब्बाय सोरबा ग्रुपआव जोंनि ग्रुपआवनो फ्राय मोननायानो जायाखै बिथां आरो जोंनिथिंजायनो सासे दंबावो आङो ओरै क'क्राझार डिस्ट्रिक्ट फटबट जरानि दा थिग बिदिनो जों काजिगाव एरिया गोग्लैयो नालाय काजिगाव एरियायावनो दंबावो माखासे दंबावो जोंनि लोगोफोर बेयावहाय ओरै बिदिनो थिग जेरै आं बेंगालराव फैदों बेबायदिनो गुबुन जायगायाव बिसोरबो खामानि मावनानै फेमिलि लानानै बेस्राफोर मावनानै जानानै दंहैयो सरखारजोंबो नायसनजायाखिसै सरखारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोनासै थिग बिदिनो गावबागाव राहा नागिरनांबाय गावबागावनि उदैनि थाखाय गावबागाव जेनेबा न'खर सलायनो फेमिलि सलायनो थाखाय दिनै जेनेबा सरखारनिफ्राय जेबो जेनेबा सरखाराथ' बुंदोंमोन साख्रि होगोन मागोन आरो रां होगोन होननानै नाथाय दिनैनि दिनाव साख्रिबो गैया रांबो गैया बिथांमोना दिनै बेसेबा बोसोर ना NDFBआव बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय गावनि बिमा बिफा न'खरनि बिदा फंबायफोरखौ गारनानै हाग्रायाव थानांबाय ना पुलिस आर्मिनि गेजेराव दिनै बिथांमोना उग्रपन्थिमोन नाथाय जों बर'नि थाखाय बिथांमोना उग्रपन्थि नङा बिथांमोना जों बर'नि थाखाय मा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखायसो बिथांमोना दिनै उग्रपन्थि सरखारनि नोजोराव उग्रपन्थिमोन आरो खिन्थु अब्लाबो माने बिटिआर सरखारा दिनैनि दिनाव बड'लेण्डखौ माने लाबोआखिसै थगायनाय बायदि जाबाय बड'लेण्डखौ अब्लाबो दिनै बिथांमोना जिथुनाखि मोननो गोनां रां दंमोन बेखौ दिनैसिमाव मोनाखै आरोना दा बेसेबां दुखुनांथाव बर' हारिनि थाखाय बावसोमबोनानै दिनै थगायजाबाय ना मा होनो थगायनाय बायदियानो जाबाय
लोगोफोर जेन'ब्ला जोंनि एक्स एनडिएफबि ब्रादारमोना अरिजिनाल एनडिएफबिफोरा दिनैनि दिनाव मोनाखिसै ना मा होनो मोनाखै जिथुनाखि जेन'ब्ला डुप्लिकेट जेन'बा नंथारै बिथांमोना मोनदों जोंनि बर'नि गेजेराव खिन्थु बर'नि गेजेराव मोनदोंब्लाबो बिथांमोना दुखु मोनाखै मोननांगौसो हायोब्ला सरखारनिफ्राय रांखौ खिन्थु अरिजिनालफ्राबो मोनोब्ला मोजां जागौमोन आरो ना मा होनो मोजां जायो जेनेबा जोङो बे जाय नंथारै बिसोर मोननायखौ जोङो खर' सायाखै बा जोङो दुखु मोनाखै मोजांसो मोनदों हायोबा जोंजों लोगोसे बिराद खस्थ' मोनफानाय दङ पाब्लिकफोर बिसोरबो मोनजोबनांगौ बिसोरजों लोगोसे जेनेबा नंगौफ्राबो मोनलांजोबनांगौ बिसोर सरखारनि जेनेबा रावनिफ्रायबोथ' थाङा सरखारनिफ्रायसो थांगोन बेनिखायनो आंनि मथेब्ला गासिबो मोनजोबनांगौ आरो बे बुस्थुखौ दा बेनो थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांनि खुगाजोंनो खोनाबाय बिथाङा सेक्सन कामान्डारमोन कालेक्सन कामान्डारमोन एनडिएफबिआव थानाय समाव मा ग्रुपआव होनदोंमोनलाय कालेक्सन कामान्डार आङो बे समावहाय एस ग्रुपआव दंमोन 38 बेस ना 38 बेस जेनेबा फार्स्टआव जाहैबाय जोङो ट्रेनिंखौ मोनदों रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय मोननाय जाबाय बेनिफ्राय गावनाय जादों बै माखासे समावहाय गावनायाव जोङो थांदों एस ग्रुपआव थांदों एस ग्रुपआवहाय जोङो सेक्सन कामान्डार मोनदोंमोन बेयावहाय गोबां खस्थ' जाबोदों माने ग्रुपखौ मा होनो ग्रुपखौ बेंबोनाय आरो नायनांनाय थाखा फैसानि कालेक्सन खालामनाय थांनाङै जायगायावबो थांनांनाय बेबायदि गावनि जिउखौ बावसोमनानैबो नांगौ समाव थांनांनाय ना थ' दिनैनि दिनाव बिथांमोना जेबो सरखारनिफ्राय मोननो गोनां रां मोनाखै आरो जेबो अनसुंथाइ मोनाखै एनडिएफबिनिफ्रायबो जिथुनाखि गिदिर गोलाव एनडिएफबिफोर बिथांमोना दिनैनि समाव नायफिनाखिसै फिसौखौ बेनो आरो जोबोद दुखुनांथाव जोंनि गेजेराव थ' बिथाङा दिनैनि दिनाव बेंगलराव दंफैयो बेंगलराव खामानि मावनो गावनि न'खरखौ सालायनो थाखाय बिथाङा फैबाय जोबोद दुखुनांथाव गावनि न'खरखौ बेंनो थाखाय गावनि न'खरखौ गसंख्रांहोनो सुंख्रांलांनो ना गावनि न'खरखौ बेंनो थाखाय बिथाङा दिनैनि दिनाव फैनांगौ गोनां जाबाय आरो मानो होनब्ला जोंनि दिनै बिथाङा फरायनाय मानाय एनडिएफबिआव थानानैनो बिथाङा माने गावनि फरायनांगौ सम बेसेन गोसा समखौ दिनैनि दिनाव गारनानै एनडिएफबिआव बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमबोदोंमोन ना मा होनो होमब्लाबो दिनै जेबो फरायनाय मानायबोथ' गैखाला जेरावबो हालावबो उलावबो उदायला दा बेनि थाखाय गावनि न'खरखौ सामलायनो थाखाय बेंगलराव फैबाय थ' लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना भिडिअखौ अननानै शेयार खालामना हो जाहाथे नोंथांनि शेयार खालामनायजों सोरबा गिदिर गोलावफ्रा बेफोरबायदि भिडिअखौ नुस'नो आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अल खालामना लादो जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामबा सिगांसिन नोंनाव सहैयो थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दुखुनांथाव जय बर' हारिनि जय